जोबोद मोनसे मोजां हाबाफारि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावदिं आफाद उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आइजो आफाद आरो लाइमोन आफादा जथायै बेहाय रौता बे सारियालियाव जथुमा खुंदों। बिथांमोना सानथामनि हाबाफारि लानानै धोरोमारि बाथ्रा सावरायनायजों लोगोसे बिश्व शान्तिनि थाखाय बिथांमोना जयग' खालामबाय। बिनि थाखाय आं बिथांमोननो साबायखर जासिबाय। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानो गोनां मोनब्लाबो गोबां एंगार हायै जाहोनाव माखासे खामानि थानायलाय बिथाङा दिल्लीयाव थांदों, जायनि थाखाय आंखौ थिनहरबाय आरो फैनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। ब्रह्म धोरोमा बर' हारिखौ राव धोरोम समाज आसार खान्थि फोसाबनायाव गोबाङैनो बिहोमा दङ। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौ बर'नि गेजेराव फोसावामोनब्ला दिनैनि बर' सुबुङा हयथ' बेबायदि मोनसे थासारियाव सफैनो हानाय नङामोन। जोंनि राव धोरोम बा जोंनि हारिमु जोंनि सिनायथि बियो दिनै बे थासारियाव फैनाय नङामोन। बेनि थाखाय जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ अराय सिबिनांगोन, अराय गोसोआव लानांगोन आरो बिथाङा जोंनि हारिखौ गोजौआव दैखांलांनो थाखाय जिबायदि लामा दिन्थिनानै गालांबाय बे लामाजों जों अराय सम थांनांगोन। आं बे थाखायनो ब्रह्म धोरोम गासैबो दैदेनगिरि फोसावगिरि आरो धोरोम सिबियारि बिथांमोनखौ साबायखर जासिहरो। लोगोसे बिथांमोना जाहाथे जोंनि बर' हारिया जौगालांनायनि अराय सम खामानि मावलांबाय थायो, आं बेखौनो बे समाव बिथांमोनखौ खावलायहरो। धोरोमनि फारसे फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावगोन? धोरोमा सुबुं समाजखौ गोग्गो खालामनायाव गोबां बिफाव दङ। धोरोमा जोंनि सुबुं समाजखौ रांखान्थि सोलोंथाइ गासैबो बिथिङाव जौगाहोनायावबो गोबां रल लानो हायो आरो बेबायदिनो लागासिनोबो दङ। आं खावलायगोन गासैबो धोरोमनि सुबुंखौ गाव गावनि धोरोमनि जि आसार खान्थि जायफोर नेम खान्थि दङ बेखौ गोरबोआव बजबना लानानै गाव जौगानायजों लोगोसे समाजखौबो जौगाफायो, समाजखौबो जाहाथे फोसाबफायो। आरो दिनैनि लाइमोन समाजखौ जोङो नुदों माखासे समाज बेरेखा खामानियाव थाब जोङो थांनायखौ नुयो। जायखिजाया धोरोमनि लाइमोन समाजानो बुं, जौ लोंनायनिफ्राय आदिगुरि खालामनानै बायदि बायदि समाज बेरेखा खामानि, जाहाथे बिथांमोना धोरोमनि गियानखौबो लाफालांनानै गाव गावनि जिउखौ दानायजों लोगोसे समाजखौबो जाहाथे गोजौ दैखांलाङो। आं बेखौ लाइमोन समाज आरो धोरोम दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायहरो। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।